खुलुमबाय लोगोफोरखौ आंनि बड' गोदान ब्लग चेनेलाव दिनै एसार गयारिजों आरो एक्सट्रा इउटुबारजों आंखौ मा बुंनो सानदोंथाय जावखागोन बायदि मोनखादों आं। गोदान भाई नोंनि चेनेलखौ बन्द खालामना होगोन दै, खिन्थु बेनो फार्स्ट आरो लास्ट वार्निं होबाय आं। बेफोरबायदिजों सोलिनाय नङा दै बड' गोदान भाई, भिडिअखौ एसे सोलाय, रावफोरखौ एसे सोलाय। आरे एसार सार सोलोंदोसोलै आरे एक्सट्रा इउटुबार सार, आं भिडिअखौ मा खालामनो दा सोलोंदोसो, एसे लाबोनो होदोब्रा जोंखौबो खायसे खालामनो होदो। एसार नोंथां, मैयाथ' नोंसोर आंखौ दोखो नाग्लिबायलै, जेनेबा आंखौ अमा होनो लिंना लाबोदो सुआ दा। एसार नोंथां, अमाखौ मानो थाखाय लाबोखोब्रा, ना दोखो गोदोर पार्टि जासिगोन नामाब्रा खोन्थानोसो बावगारदां, 50K जाबाथाय गोगोम गोदोर पार्टि जागोनब्रा आङो। नोंबो फै गोदान भाई आरो एक्सट्रा इउटुबार नोंथाङाबो। गामसा गुलायजासे लोंहोगोनब्रा भाइमोन, गामसा गुलायजासे लोंहोगोन, नोंसोरो फैल'। 50K जाबानोखि गामसा गुहोगोनब्रा आं। दे बिदिब्लालाय सनाफोर, बड' गोदान भाइखौ सापर्ट खालामलायदो। बिदिनो बर'जों बर' बुंलायलायबाय थानालाय माथो लाब जानो। सापर्ट खालाम लोगोफोर, बड' गोदान भाइखौ सापर्ट खालामो दै। जय बर' हारिनि, जय बर' सुबुंफोर।